आइब्रु पार्मानेन्ट आइब्रुखौ खालामहोबाय आब' नै आब'नि पार्लाराव माबा मोनसे बुंदो दे आब' आं सोरबा जुदि जेनेबा बिउटिशियानफोरा बा मेकआप आर्टिस्टफोरा गावनि बिजनेसखौ आपग्रेड खालामनोबा ट्रेनिं लानो हागोन आं जेनेबा पार्मानेन्ट आइब्रुनि ट्रेनिंबो होयो आरो कयेकथा दिनावनो आङो हेयार एक्सटेनसननिबो लाबोगासिनो ओमफ्राय नेल एक्सटेनसननिबो ट्रेनिं जायो बिदिनोसै सोरबा इन्ट्रेस्ट दंबा फैबानो जाबाय फन नाम्बारा बेनाव डिसक्रिपसनाव होनाय थागोन औ माने आब'आ बुंजोबखाबाय फैनो हागोन आरो सोरबाफोर इन्टारेस्टेड दंबा ना आब' दे बिदिबा बाय बाय लोगोफोर आङो दिनै क'क्राझाराव फैदों ओमफ्राय क'क्राझाराव मानि थाखाय फैदों आं नोंथांनो खिन्थागोन दे नोंथांनो आं खिन्थागोन मानि थाखाय फैदों आं लास्टआव खिन्थागोन नै बे अर्चिड बिउटि पार्लाराव फैदों मानि थाखाय फैदों आंबो खिन्थागोन दे आब' मोनफैबाय फाइनालि मा नाम मोनलाय लिना लिना बर' स' जोङो नै आब' लिना बर'नि पार्लारावसो दंफैयो दिनै जों मानि थाखाय फैदों ओमफ्राय खिन्थानोसै आइब्रु सेटिं नुनाया आब' पार्मानेन्ट आइब्रु सेटिं खालामनो फैदों आरो नै ओरैनोथ' एसेल' दंखायो ओमफ्राय होमबाबो एसे आखिदेरनानै लानोसैलाय आरोना ओमफ्राय सोरबाफोर जुदि फैनो गोसोबा बा खालामजानो गोसोबा फैनो हागोन आब'खौ कन्टेक्ट खालामनानै आंबो बानायनोसै नायनोसै माबायदि जायो औ दा अफार दङनो बैसागुनि आरो बैसागु जोब्बा गैला आरो अफारा ना आब' औ दा 5000नि अफार दङ जोंबो नै दा 5000निखौ खालामनो फैदों आरोना ओमफ्राय सोरबाफोर जुदि खालामनोबा बे अफारावनो खालामफैनो हागोन नै आंनिया नै बिफरा ओमफ्राय मिथिनाथ' गैसिनबावासोमोन दाख्लै गैयामोन ना मिथिना बे मिथिनिखौनो नुनानै गासिबो फैजोबसिगोन आब' खालामनो र' एबार आंबो ट्राइ खालामसै सोलोंनो आब' माने बिराद इजि मोनदों आङो मानो होनबा बे ट्रेनिं खालामनाय मा खालामनाय ओमफ्राय मेकआप खालामनायफ्राव माने सेफफोरखौ माबायोना औ ओमफ्राय आब'आबो मेकआप खालामो ना आब' मेकआपबो खालामो ना थुनायावसो एसे ज्रो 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 मोनोमोन ओमफ्राय बे थुजेननायावल' ओमफ्राय उनाव थाया बेबो बिदिनो खोमा ना एसेयाथ' ज्रो ज्रो मोनगोन नालाय आब' ओरैनो नोंनो साबेसे खालामनो मोनखो आब' साबेसे जाखो खालामनाया मेरला जाबायना लकेलनि बांसिन आउटआव दाबो मिथियाखै हरै आउटआवनिया खमानो दे एसे खाथि खाथिना खिन्थु मिथिनानै दायो माबाबाय थागोन ना फैबाय थागोन दा फन फैगासिनो मिथिनानै दा आंबो बिदि ससियेल मिडियाआव बारा माबा थाया नालाय एक्टिभ थाया बेनिखायनो इउटुब चेनेल टाइमा हाया ओरैनो सम सम बे मा होनो फिटनेस क्लासनि माबा दं औ जुम्बा ना नुदोंथ' आङो बबेयाव दङ नोंनिया नैबे खाथियावनो नुदों आङो माने नुनाय मोनथारदों आं माबा मबाइलफ्राव माबा लोगोफोरनिहा बिदि आरो बेयाव नुनाय मोनदों आं जास्ट नोंनि सिङावल' दा जाखिनि दं बेहायल' फिलआप खालामगोन बेनि उनाव आउटलाइन नोंना माबायदि सानो मोनाखै आं बिजिया मोनसे खियाना बे डाबलासो सायो खोमा आलदा आलदा दं बे आलदा ना मोननोनो थाङा ओमफ्राय जिनिसफोरखौ जोंनो बिराद प्रब्लेम आं मिलायबायगोन खोमा होननानै अनलाइनाव खयबार बिहरनानै नायबाय जाया सेस फैसानिनो लस मिलायाना मिलाया बिसोर कम्पानिना आलदा थाङो बारा टाइमबो लाया खोमा ना नै लाया खनसे माबानो फिलआप खालामदों
नुदोंना गासिबो फिलाप खालामजोबनांगोन ओमफ्राय ओरैनियाथ' माबायना आब' मोदोमाव लांदां थारना ओरै जोंनिया नै लेफ्ट साइडनिया दा नैबे दाउना नोंना एसे ओरै आप खालामना होबाय ना ओमफ्राय थानायनि बाब नुगोन नाबा मोखांखौ गाहायनो ओमफ्राय लायनो एकदम ओरै थाना फाइनालि नै आंना आफ्टाराथ' बिफराथ' नै आफ्टारखौ देखायबाय आरो माबायदि नुखो लोगोफोर नै कमेन्टआव बुंहरबानो जाबाय आरो सोरबाफोर जुदि खालामनो गोसोबा कन्टेक्ट लाहरबानो जाबाय आं आब'नि नाम्बारखौ होनानै होगोन जों मा होनो फाइनालि माने आइब्रु पार्मानेन्ट आइब्रुखौ खालामहैबाय आब' नै आब'नि पार्लाराव माबा मोनसे बुंदो दे आब' आं सोरबा जुदि जेनेबा बिउटिशियानफोरा बा मेकआप आर्टिस्टफोरा गावनि बिजनेसखौ आपग्रेड खालामनोबा ट्रेनिं लानो हागोन आं जेनेबा पार्मानेन्ट आइब्रुनि ट्रेनिंबो होयो आरो कयेकथा दिनावनो आङो हेयार एक्सटेनसननिबो लाबोगासिनो ओमफ्राय नेल एक्सटेनसननिबो ट्रेनिं जायो बिदिनोसै सोरबा इन्ट्रेस्ट दंबा फैबानो जाबाय फन नाम्बारा बेनाव डिसक्रिपसनाव होनाय थागोन औ माने आब'आ बुंजोबखाबाय फैनो हागोन आरो सोरबाफोर इन्टारेस्टेड दंबा ना आब' दे बिदिबा बाय बाय क'क्राझाराव दंफैयो क'क्राझार थम गारि गाखोदों थम क'क्राझार नाफाम हटेल फैले नाफाम हटेल नाफाम मोनजायो खोमा ओमफ्राय नै क'क्राझाराव फैनायाव रावबो आलासि जानो मोना लोगोफोरा ओमफ्राय आइ हटेलावसो ओंखाम जानो नागिरदों जानोसै आइ हटेलाव भात खाबाय आमी